क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार प्रेस कल'निनि गोदानै लुफुंजानाय बिल्डिंआ बेखेवजाबाय। बिटिसिनि सिङाव कन्ट्राक्चुअल बेसिसआव साख्रि मावनाय फोरोंगिरिफोरा 3 घन्टा हाबाफारि सामलायदों। सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिनि 14थि गायसनथि साना गाजा गोमजायै खुंफुंजालांबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हरेन बर' आरो रायजो सभानि बारग' एमपि उरखाव गोरा ब्रह्म मोनाबो थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मखौ जोबथा बिदाय होदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार प्रेस कल'निनि गोदानै लुफुंजानाय बिल्डिंआ बेखेवजाबाय। बिटिसिनि गाहाय दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार जिल्लानि क'क्राझार प्रेस कल'निनि गोदानै लुफुंजानाय बिल्डिंखौ सनिबार फुंनि 10 रिंगायाव बेखेवसारनानै होयो। बे बेखेवसारनानै होनाय हाबाफारियाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मानगोनां बिरेन चन्द्र फुकन बिथाङाबो नुजाथि हैदोंमोन। बेजों लोगोसेनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खौरांगिरि बिथांमोना बे गोदानै लुफुंजानाय बिल्डिंजों लोगोसे प्रेस कल'निखौ बेखेवसारनानै होनाय हाबाफारियाव नुजाथि हैनायजों बेखेवसारनाय हाबाफारिया मेहेर गोनाङै बानजाय जायो। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बिटिसिनि सिङाव कन्ट्राक्चुअल बेसिसआव साख्रि मावनाय फोरोंगिरिफोरा 3 घन्टा धर्ना हाबाफारि सामलायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय राजमेला गेवलां फोथाराव 3 घन्टा हाबाफारिजों बिटिसिनि सिङाव थिका बिफानाव फोरोंगिरि हाबा मावनाय फोरोंगिरिफोरा कन्ट्राक्चुअल एबा अजुगामिनिफ्राय जुगामि हाबाफारिनि थिसनलाइ होनो एबा मोननो सोमावसारदों। बिथांमोना गासै बिटिसिनि सिङाव एबा मोनब्रै जिल्लाफोरनि 3500 फोरोंगिरिफोरखौनो जुगामि मासेयाव थिसननो हायाखै होननानै खुद्रिसारदों। अजुगामि बिफानाव 9000 दान बान्था लाना हाबा मावबोगासिनो, नाथाय बियो न'खर सामलायनायनि थाखाय थोजासे नङा होननानै बिथांमोना बुंथियो। আপোনালোকে ট্ৰেক ৰেকৰ্ড দেখি আছে, খুব কম সংখ্যক ৰেগুলাৰ হয় ইয়াতে। কেৱল ধুবুৰী ডিষ্ট্ৰিক্টতে বোধহয় 2012 পিছৰ পৰা 6000 এপইণ্টমেণ্ট হ'ল কেৱল ধুবুৰী ডিষ্ট্ৰিক্টতে। কিন্তু বিটিচি 4খন ডিষ্ট্ৰিক্টত আমাৰ এই আজিৰ তাৰিখত 6 শিডিউল টেট পাছ 3500 শিক্ষকক তেওঁলোকে নিযুক্তি দিব পৰা নাই। SSAI स्टेट पलिसि 6 दाननि थाखाय बोसोराव खननै रिभिउ खालामनायखौ बिथांमोननो नाङा, बबेखानि फैबाय थानाय समफोराव टेट आनजादनि गेजेरजोंनो खामानियाव थिसननो नागिरदों। बेनि गेजेरजोंनो बिथांमोनखौबो एबा बेयाव थानाय बिनायसाफोरखौ मेरिट बेसिसखौ नायनानै जुगामि मासेयाव थिसननो नांगौ होननानै बिबुंथि होयो बिटिसिनि कन्ट्राक्चुअल बेसिस फोरोंगिरि आफादनि नेहाथारि गिरिधर शर्मा बिथाङा। এতিয়া আমি বিচাৰিছোঁ এই কিছুদিনৰ ভিতৰত যিটো নিয়মীয়াকৰণ প্ৰক্ৰিয়া বিটিচিত আৰম্ভ হ'ব পাৰ্মানেণ্ট পোষ্টৰ কাৰণে, সেইটোত বিটিচি 6 শিডিউল যিখিনি টেট পাছ টিচাৰ আছে তেওঁলোকে আজিৰ তাৰিখত বিভিন্ন ধৰণৰ কণ্ট্ৰেকচুৱেল চাকৰি কৰি আছে। SSA ষ্টেট পুল 6 মান্থ, কিন্তু আমাক SSA ষ্টেট পুল 6 মান্থৰ বিভাজন নালাগে। আমাৰ এইখিনি মানুহৰ ভিতৰতেই মেৰিট বেচিছ আমি নিযুক্তি বিচাৰিছোঁ আৰু তেওঁলোকে এইটো নিশ্চিত কৰিব লাগে, অন্যথা আমি ইয়াত কৰি জংগী আন্দোলন ল'বলৈ বাধ্য হ'ম। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिनि 14थि गायसनथि साना गाजा गोमजायै खुंफुंजालांबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि गुसुङै CITनि 14थि गायसनथि साना आसामनि गाहाय मन्त्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथांनि नुजाथिनायजों गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे मेलाव चिफ मिनिस्टारजों लोगोसे माननि आलासि महरै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो नुजाथि फैदोंमोन। बेनि अनगायैबो नुजाफैबावदोंमोन बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा, बेजों लोगोसे हाग्रा आरो सोलोंथाइ बिफाननि मानगोनां खाम्फा बरगयारि, दनेश्वर गयारि, चन्द्र ब्रह्म बिथांमोना। क'क्राझाराव थानाय सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिखौ थांनाय 2006 मायथाइयावनो गायसननाय जादोंमोन आरो दा बियो मुलुगसोलोंसालिनि महरै गायसन जासिगोन। मानगोनां आलासि गाहाय मन्त्रि बिथाङा 14थि गायसनथि सानाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैयो आरो एकाडेमि बिल्डिंनि लाइखुन्थियाखौबो
गायसननानै होयो। At CIT Foundation on the occasion of the 14th Foundation Day celebration of CIT Foundation. बेजों लोगोसे गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायोदि आसामखौ मुलुग दरबाराव सोलोंथाइनि गियानजों सिनायथि होनो खावलायो आरो बिटिसिखौ जौगासार थासारियाव लाबोनो बिटिसिनि सिट मानगोनां हाग्रामा महिलारिजों खौसे हेफाजाब होफानो खावलायो। क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि टरेन बर' आरो राज्य सभानि बारग' एमपि उरखाव गोरा ब्रह्ममोनाबो थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मखौ जोबथा बिदाय होदों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव बर' थुनलाइ मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा थुनलाइगिरि बर'फोरनि गेजेरनिफ्राय गिबि टेगर थुनलाइ बान्था मोनगिरि आरो साहित्य अकादेमि बान्था आवथायनाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मखौ जिउनि जोबथा बिदाय होबाय। जिगुजौ 43 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालानि बाथाबारियाव बिथां गेदेमाया जोनोम मोनदोंमोन। बिथां गेदेमाया 2019 मायथाइनि 5 डिसेम्बराव अरायनि थाखाय जोबथा हांबोयो रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि टरेन बर'आ जोबनो गैयै गोरबोनि दुखु मोननायखौ फोरमायदों। राज्य सभानि बारग' एमपि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिउनि जोबथा बिदायनि समाव दुखु फोरमायो। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दा सम जाबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।